नै जोङो बाव निउस जानो फैबाय दिनै। अन्थाइफ्रा नै आला मोनै निउल दंफां नै बेलाय। ओइ गाखोबावबायसो सासे होनबावदों। गोजौआवसो बैलाय। गाखोबाय गोजौआव होनदों। बे निउल दंफां। गाखोदो। दे गाखोद' दंफाङा। आयौ गाखोबाय होनलाय। हैद गाखोलांबावबाय। गाखोलांजोब्बाय होनबावदों। बोरै बेसो नङा दंफाङा मारै गाखोलांखो? गाखोद' दे थाबनो। हानना लाबोबाय नै दा जोङो लकेसन मोनफैबाय जायगा नेवलिफ्रा नै बारा गैलालै जोबनाय टाइम जाबायना माबाफ्रानो जालांजोब्बाय ओमफ्राय बैलाय एसे दं। सुइमिं पुलाव एबार बारसोमसै बेखौ जाखांबा डाइरेक्टबाव अरिजिनेल सुइमिं पुल जाहैबाय बेयो बैनिफ्राय लाबोदों बै दंफांनिफ्राय दा जोङो जानोसै खदै गजोब्बायलै दे। जाबाय हादाननि गथ'। जाखांबाय जोङो दाना जानायखौ देखायासै लुगैजानो गिनानै ओमफ्राय नै माखासेया बावदां बावदांगोन नामा? लुगैना खदै गलाजोबबा नोङो हाग्ला नायनानैनो माबा गोथाव बरिया ना अख्रुबदोब्रा थाइबेसे जाखो नोंलाय? 35था जाबाय। 35था। दानिया जों बाव दुगैनानै बिरसै टाइम गैला। बल खेला नायनांगौ होनोब्ला। बल खेला नायनांगौ दुरान कापखौ। अनला दाउखौ नायनांगौ नङा अनला होमबा? दाउ चलो।